दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं खिलिखां ब्रह्मआ। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि गोख्रों बाथ्रा थाखानाय एसटि रिजार्भखौ आनरिजार्भ खालामोब्ला एबसुआ गनायनाय नङा। कुनु कारनाव दुलाराय बर' फरायसा आफादा बे आनरिजार्भ बा डिरिजार्भ खालामनाय जि ड्राफ्ट बेखौ जों एक्सेप्ट खालामा। खौसेथि बर' सुबुं आफादनि 9थि बोसोरारि जथुमाया गुवाहाटी नोगोरमानि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव जागायजेनबाय। सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादजों लोगोसे मोननै आफादनि बोसोरसालिया जथुमाया गाबोननिफ्राय जागायजेनगोन। नेशनेल उसु कुंफु बादायलायनायाव देरहासार जानो हानाय 4 गेलेगिरिफोरखौ मान होनानै बरायदों। आसाम गौरव बान्था मोननो हानाय सबेश्वर बसुमतारिया बडलेण्ड बुब्लिनि सिगाङाव माखासे गोनां बाथ्रा बुंथियो। सिमलतापुर पुलिसआ संदाननानै श्रीरामपुराव गासै 20 लाख रांनि आयेन बेरेखा जौ हमदों। बिटिसि ट्राइबेल संघ कोअर्डिनेशन कमिटिखौ सिफायनानै गोदान बिटिआर ट्राइबेल संघ मुङाव दाफामफिनदों। बाक्सा पुलिसआ उन्दै बैसोआव हाबा होनायनि हेंथायै 7 दायनिगिरिफोरखौ हमदों। दिनै सानसेनि रादाब फरायथिनायाबो एसेनोसै। गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।